लोगोफोरनै साहा बानायना लाबोबाय हाग्रा बारियाव लोंहैनोसै साहाखौहाय लाल साहा आरो मुरि बेखौहाय हाग्रा बारियाव लोंहैनोसै नै मानो हाग्रा बारियाव लोंहैनो नागिरदों बोरायालाय बे बोराया हाग्रा बारियावसो लोंहैगोन साहाखौ गय बारियावसो माने गय बागानावहाय बेरा होदों नालाय बोरमा मोसौनि प्रटेक्टनि थाखायहाय माने गय फिसा फिसा गायबावनोसै नालाय दा बेनिखायनो गयखौहाय बेरा होदों बेराखौहाय होगासिनो दङ दाबोनो साहाखौ लोंहैनोसै नै लाबोबाय आरो मानसि दङ मावग्राफोर बिथांमोनजों लोगोसे लोंहैनोसै नै वाव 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 आबौ साहा गांबाय दा साहा गांबायनो आबौआ हनै ओरैबायदि साहा लोंनो जाहैदों आबौआ बे गय बारियावहाय बेरा होगासिनो दङ माने गय फिसा फिसा गायबावनोसै नालाय नैबेथ' मालायनि जाहैबाय नैबे बिराद मोजां जादों नै मामब्ला एसे बुंद्राय गायना लाबाय नै ओरैबायदि ओमफ्राय नैबे दंफांखौहाय दानफायनांगौमोन माबा दंफांसो दोनबावबाय नै गयफ्रा एकदमबारे जिदों जिदों जाजोब्बाय नै दंफां दोनबायथाय गया मोजां जाया हनै जावायसोआबो हनै नाहगासिनो दं मेंरोङालै बिसोरो मेंरोङा ओरैबायदि मावखायो नै ओरैहाय बेरा नै ओरै थमब्लेट बेरा होनायसै ओमफ्राय नै ओरैहाय थमब्लेट बेरा होनायसै नै होग्लायगासिनो दं ओरैबायदि सिदाखा नै गय गायनाया ओरैबायदि नै बाथा बोगासिनो दं नै आबौआ हनै नै गया नै बेखौ थांनाय बोसोरावहाय गायसनदोंमोन ओमफ्राय माखासेया थैबाय माखासेया दङ दा गयाबो एसे सेंद्राय नालाय माखासे थैदोंखौ गायसनगोन नालाय दा बेनिखायनो नै बेरा होनांगौ जाहैबाय गय जोथोननि थाखायहाय गायब्ला गायनानै जोथोन लायालाथ' जानाय नङा बेनिखायनो नै साहाया सफैबाय ओइ आबौ साहाया सफैबायनो है बेखौ लोंजायालै खि गोजा जायगाया मोजां नङा बेवहाय औ लाहा गोरान दङ बिदि लोङो दा जौसो मोनो बेयाव लाहा गोरान दंलै मोनामो नै ओइयावहाय दै नै सफैबाय लोंनाय जासिगोन नै लोंसिगोन बोराया नै बाव बिसौ दङ नै जाग्राया लोंग्रायाला खामानि जायालै रायजोफोर जानायखौ खम नाङा आखाइ सुदो आबौ आखाइ सुदो दैया थोनोसै आबौ थैयो दा एसे लोंनांगौलै साहा लोंखांनानै गैया गाइखेर गैया एकदम साहा गोजा लाल औ माने गाइखेर लोंबाथाय ना दानि आजिखालिनि मानसिफ्रा मा जायोनो गेस गेस जासैनो बेनिखायनो आंथ' लोंखाया जालदाब नागारखाबाय लोंनानै आधा घन्टानि उनावनो बिखुं मानबायनाय मोनखायो बेनिखायनो जालदाब नागारबाय आं